फैनायाथ' बे 8थासो समावनो फैदोंमोन। बेनिफ्राय ओरै सानजानिफ्राय फैनानै नैबे ओंखाम संग्रा न'खौ नारफायदों आरो उनाव ओरै फैनानै गासिबो जमा जमा फैजोब्बायना, गासिबो ओरैहाय नै बिथिंखौबो सिफायबाय आरो ओरै सानजानि न' जेनेबा पाक्कानि न' बेखौबो सिफायजोब्बाय, माइरं जालांबाय। ओमफ्राय आरो गोबां खहा दिनै गय देमा देमा सल्ल'रा दिनै खहा खालामलांबाय आरो हनै साइकेल सुइकेल गासिबो खहा जालांजोब्बाय, थौ साराय गासिबो गाख्रेबलांजोब्बाय। दा थानो न' दंना गैया? दाथ' थानो न' गैया। बहा थायो मोनायाव? मोनायाव गुबुननि न'आवसो थाहैनाय जाबाय। मा खालामना दंमोन नोंसोर? जों न'आवनो दंमोन, ओमफ्राय न'आव थानायाव बिसोर फैबाय, फैनायाव बिदिनो नारफायफैबाय, माथो होदोंमोन बहाथो खारनो। बेनिफ्राय जों गुबुननि न'आव खारलांबाय। फालो ना मासेमोन? मैदेरा फालोआनोमोन, बहुद बुरजा, फिसा फिसौ गासिबो दंलाजोबोमोन। नोंथांनि न'आ बायजोब्बाय, सरकारनिसिम मा खावलायो? हाग्रा बिफाननिसिम मा खावलायो? दाथ' जिसिबां खहा जानाय हिसाबै दा सरकारनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ नांगौमोन। बेनिफ्राय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एबा हाग्रा बिफाननिफ्राय बेफोरबायदि मोनबा, अनसुंथाइ मोननाय मोनबा मोजां जागौमोन। फरेस्टारफोर फैदोंना फैयाखैमोन बे समाव? फरेस्टारा मोनफैथ'वाखैमोन, उनावसो न' सिफायखांनानैसो मोनफैदों। दायो सरकारि मानसिफोर सोरबा फैदों नामा नायनो? सरकारि मानसिथ' दा गैथ'वा, फैयाखै। मा मुं? आंनि मुङा अरनजय नार्जारि। नोंनि न'खरजों लोगोसे सोरनिखौबा सिलिंखार खालामबावदों नामा? आरो गुबुननियावबो दिनै सिफायलांदों, माइ जालांदों। मा नाम बिसोरनि? ओरै सासेया जाहैबाय पुसुराम, ओमफ्राय सासेया जाहैबाय थेमब्रा, आरो सासेनिया जाहैबाय सनजित। गामिया मा गामि बे? बे गामिया जोंनि पलासगुरि, कुमारपारा। আহি পেলাই আমাৰ দেৱৰৰ ঘৰটো ভাঙি দিছে, ধান চান চব চাউল তাউল চব হেৰি কৰি দিছে, ঘৰ চৰ আৰু আমাৰ ক'বা ভাত ৰন্ধা ঘৰ চৰ গৈ চব দেৱৰৰ ভাঙি দিছে আৰু আমাৰ ভাতিজা ল'ৰা মাক নাই, এই মাক নোহোৱা ল'ৰা 3জন, ল'ৰা 2জন আৰু ছোৱালী 1জন আছিল, এই তাৰ ঘৰটো ভাঙি দিছে। আৰু টিঙৰ ঘৰটো অলপ টানছিল, সেইটো নোৱাৰিলাক। আৰু এতিয়া যদি হেৰি হয়, চুলিকেইটা ভগৱানৰ হেৰিত চুলিকেইটা বাচি গৈছে। আৰু কিমান মান হ'ব হাতী? 15টা মান হ'ব আৰু 15টা মান হ'ব আৰু হাতীটো। এতিয়া হাতী 5টা মান আহিছে আৰু চাইডে গৈছে আৰু হাতীটো বহুতটা আছিল হাতীটো। কি কৰি আছিলে আপোনালোকে? আমি সেইখিনি সময়ত কোনোবাই ভাত খাইছিল, কোনোবাই বহি আছিল, কোনোবাই জুই পুৱাই আছিল, সেইখিনি সময়তে আৰু আমি কি অনিষ্ট কৰিলে? এতিয়া ভাঙাটো ধান চান খাইছে, এতিয়া চাউল খাইছে, ঘৰ ভাঙিছে আৰু তামোল কিবা কিনি নাৰিকল পুলি চুলি গোটা ভাঙি দিছে আৰু এইবিলাক। প্ৰটেকশ্যনৰ ব্যৱস্থা লাগে নেকি? লাগিব, অলপ চলপ কিয় নালাগিব, য'তে আমাক উন্নতি কৰি দিছে যাতে আমাক লাগিবই আৰু অলপ চলপ।